बारग'मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ गावखौनो मानो दायनिगिरि बुंनानै लाखो? 50,000 रां अनसुंथाइ होदों BPFनि दोलोनि आसामनि बारग'मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा रमान हांखोनि सोमावसारनायाव गिबिसिन मुंख्लं जानाय शिवराम बर'नि नखराव। बाक्सा जिल्लानि सालबारि मखुमानि बेन्दोङाव थानाय आस्राबारियाव 1974 मायथाइयाव रमान हांखोनि सोमावसारनो थांनायाव बरपेटा रोडनि जनकान्त हाइस्कुल लांगोनायाव सरकारनि रैखाथि हान्जानि पुलिसनि गुलिजों जिउ खोमानांनाय शिवराम बर'नि नखराव दिनै बारग'मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ नुजाथिफैदों। मुंख्लं शिवरामनि 70 बोसोर बैसोनि बिसिखौ खौरां लाफैनायाव बिनि दुखु खस्थ'खौ नुनानै खोथा खालामनाय बायदि 50,000 रां मदद होफैदों आरो रमान हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय शिवराम बर'नि बिसिनि हालखौ नुनानै दुखु मोननाय फोरमायदों आरो बुंदों दि थांनाय समफोराव गावसोरनि सरकार थानाय समाव आर'ज बिलाइ मोन्दोंमोनब्लाबो नोजोर होनो रोङाखिसै। बिनिखायनो बारग'मन्त्रि प्रमिला रानी बिथाङा गावखौनो दायनिगिरि बुंनानै गनायना लायो। दिनैनि बे हाबाफारियाव लोगोसे थाफानानै हेफाजाब होयो सालबारि बियाबनि MCLA जय मुसाहारि आरो BPFनि बारग' MLA थानेश्वर बसुमतारी बिथांमोना आरो लोगोसे सालबारि आरो मथनगुरि बियाबनि गुबुन गुबुन थाखोनि मावथिफोरा। दिनै फिन फैबावनायनि खारना जाहैबाय दाख्लै 27 मार्चआव आं बेवहाय फैनानै जि खोथा रदाय खानानै होलांदोंमोन। बे रदाय खानानै होलांनायखौ दिनै आङो फुरा खालामनो थाखाय फैनाय जादों। जाहोना जाहैबाय जोंनि गिबि बर'नि आन्दलन स्क्रिप्ट डिमान्ड खालामनानै जे आन्दलन खालामनाय बे आन्दलनाव रमान स्क्रिप्टनि थाखाय आन्दलनाव बारसोमनाय शिवराम बर' होननाय सासे जोहोलावा सेंग्रा बैसोआवनो माने CRPFजों गावथार जानानै माने मुंख्लं जालांदोंमोन। बिथाङा मुंख्लं जालांनायनि उनाव बिथांनि आइजो बा बिथांनि हिन्जाव दग्रि बर'आ हारसिङै आलाय सिलाय जिउ खांनांदों। बिथाङा सासे गोरिब न'खरनि माने सुबुंमोन। बेखायनो दग्रि बर'आबो थांनानै थानायाव बिराद जालाखार बिलाखार जानांदों। गथ' गथाय थालाङाखै। गथ' खांख्लाबैयावनो माने शिवराम बर'आ गावथार जादों। आं दाख्लै बे 27 मार्चआव आङो श्राद्धआव फैदोंमोन जे NDBनि सासे दैदेनगिरिनि बिफा थैनायनि श्राद्धआव फैदोंमोन। बे समावनो आंखौ जोंनि BPFनि इयुथनि दैदेनगिरि बिथांमोनहा बे न'खराव आंखौ फैजानो लुबैनायाव आं फैदोंमोन आरोखि। बेवहायसो आङो डिटेल्स बाथ्राफोरखौ मोनथिजोबदों। ओमफ्राय ओइदिनखालिनो आं बिराद दुखु मोनदों। दिनै आं जिखिनि बिथांनो एसेबाबो होदों बिनिख्रुइ बांसिन जोंहा होनांगौ दङ। जों बेक्तिगत भाबै जोङो गोरबोजों मोनदांनानै बुङोब्ला आं बुंगोन जे आंनि बेखिनि कन्ट्रिबिउसना बहुद मामुलि आरोखि। आं सम थानाय समाव बेखौ बुजिनो रोङाखिसै। दा आंहा समा बिराद गाज्रि। थेवब्लाबो आंनिखौ गारनानै बिथांखौ एसे नायनाया दरखारथार होननानै दिनै मास मोनसेनि उनाव आं फैनाय जाबाय आरोखि। आं बेबायदिनो जों मानसि जानानै सार्थपर आंबो जेरै सिगाङाव खबर लानो रोङाखै बा जोंनो बेखिनि खाबुखौ होआखै आन्दाज खालामनो थाखाय अनुभब खालामनो थाखाय थिग बिदिनो मानसि जाथिया सार्थपर हिसाबै बेबायदिनो जों गोरोन्थिखौ मावनाङो आरोखि। बेवहायनो बे गोरोन्थियावनो जों गासिबो गोग्लैजोबो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPC, FAC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन।
बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 91015336